ओरैबायदि जोरदार खेला लोगोफोर नाय ओरैबायदि मोननै ओरैबायदि खतरनाक गेलेखायो दासिमावबो मोननैबो टीमा सोनो हायाखै आरो 0-0 हाफ टाइम जानो बारा गोबाव सम गैला हाफ टाइमा जोबसिगोन इन्टारभेल जासिगोन दासिमावबो सिनायथि FC 0 SK Beyond गेब्लां FC 0 हाफ टाइमा जोब्बाय 0-0 मोननैबो टीमा Second half time जागायफिनबाय ayo jadi ya semuanya sudah mudah मोननैबो टीमा आगुन नायनो हागोन नोंथांमोना मोननैबो टीमा फाटा-फाटि मोननैबो टीमा नारा नाथा जुजिगासिनो दङ
सिटिखौ सहैग्रोनो थाखाय ओरैबायदि आगोन खेला जागासिनो दं। छोटा भीम खायो माथो बेयाव Foul kick लोगोसे सिनायथि सोनो हायो आरो समाबो जोबसै ओहो सिनायथि सोरगोहा माबादि होबाय Game xem màu thì cũng lăng bà rồi chứ bà rồi game xem nào rồi à bà làm sao bà làm sao bà rồi hình xem bà rồi chứ phải là bà rồi chứ phải là bà rồi quen này Chuột phần đấy. Alu. Alu mà thật ra. yêu chuột ra phải đâu phải là hay na. Bà sẽ kiếm chuyện. दायो माबायदि मोनदों रायजो राजा एसेग्राब अनसायनायखौ नुनानै नाम नाम जाबाय Nonton